लोगोफोर नैबे आइलड नार्जारिया माने मोननैसो बिदिनो भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा माने जोंनि बे रायखुमबारि प्राइमारिया माने मोनसे पिकनिक जानो थाखाय मोनसे प्रग्राम खालामदों बेनो जाहैबाय नभेम्बर मासावनो एडभान्स माने पिकनिक जानो थाखाय थिरांथा लादों नैबे जाहैबाय हांसो बेदर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै जों दा हांसोखौ एवगासिनो नाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै बिदिनो मोजां मोनबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो बेनो जाबाय रायखुमबारि प्राइमारिनि बे मोनसे जानाय भिडिअ आरोना लोगोफोर दा अमाबो दं दायो लोगोफोरनो माने हांसो बेदरा मोनजेनबायानो जों जासिगोन आरो जोंहा अमा एवनांगौ दङ नै जोंहा आदा बिथाङा सावनो थाखाय रेडि जागासिनो दं जोंहा नै एवग्राया अमाया नै लोगोफोर 10 केजि अमाया ओमफ्राय हांसोआ जाहैबाय 7थामोन ओमफ्राय जोंहा नै प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि सोर सासेयाव 1 केजि जायो बिथांमोना बुंनानै लादों आरो नै जोंहा माबा दंबावो ना दंबावो बिथाङा जाहैबाय नै सायगासिनो दं नाया मासेयाव 5 केजिसो जानाय नैबे माने मबाइलखा फिसा नुबाय लोगोफोर 5 केजिल' ना दा जाग्राया नै बिराद माने मोजां जिरायनानै दङ बिथांमोना जानो थाखाय एकदम उखैनायजों नै बिथांमोना जानो लुबैनाय हामथारला माने जों हांसो बेदरखौ जाग्रोसिगोन दा हायगासिनो नै राजिबा सिनफुआ जाग्रोखाबायगोनलै जोंहा नै जाग्राफ्रा नेनानै दङ राजिबा थिनफुआ जाग्रोबाय होमब्लाबो जानोसै नङा जाथावथाव एवथारदों जोंहा आदाया नै मालाबा सोरबा एवनो नांगौबा नोंथांमोना कमेन्ट हरदो बिराद गोथाव एवखायो 10 केजि अमा बेदर एवगासिनो नै हांसोथ' जागासिनो दंखायोखा नै लोगोफोर जानानै जोब्बाय नै जोंहा अमा एवखांबाय नै आदा जा एवगासिनो दं ओमफ्राय ओरैहाय हांसो बेदर जागासिनो दं नै दा नैबे अमा माने जोङो नभेम्बरावनो जोङो एडभान्स माने पिकनिक जाफैग्रोबाय हांसो जाग्राया डाबल मोनोथ' हांसो जाग्रायानो दाहोसै नोंसोरो संजानो